सा को कुछ नहीं जीतेगा तो हारेगा तो, लेकिन इस बार वन लास्ट फाइट तो करके रहेगा। जों आबोथ' हिसाबखौ माया खिन्थु जों 100% जोंनाय जोंनि टिप्रामो कासारा जोंनि कर्ब 43 कर्बबो टिप्रामो कासारा सरकार खालामनाया बा टिप्रामो कासारा अरा बुट पास लायनाया जोंनि 43 कर्बबो आबो मुखुरावनो जों 100% जों गेरेन्टि रुइ साइनो जों बैसागु 2010 जों जायगाबानो सरकार गठन खालामनो ताखरा बखरा हामबाय ससियल मिडियानो जत हामबाय लुकुरनो जत हामबाय रोखा